আমি বিটিআৰতো ভৱিষ্যতৰ দিনত আমি তাত উচ্ছেদ অভিযান চলাব বিচাৰো, কিন্তু খিলঞ্জীয়া মানুহ নহয়, পূৰ্ববংগীয় মুছলমান লোকসকলৰ বিৰুদ্ধে মই খাৰো আন্দোলন চলোৱা মানুহ নহয়। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। কোনোবা প্ৰমোদ বড়ো চলাব হ'ব পাৰে, কোনোবাই হ'ব পাৰে। মই খাৰো আন্দোলন মই হ'ল BPF, ইহঁতে হ'ল BJP, কেনেকে লগ হ'ব? নাই মই BPF হয়, BPF BJP কেনেকে লগ কৰি? क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। BPF BJP নহয় যাম্বা বিজেপিৰ লগত ছাৰ এলায়েন্স হ'ব নেকি ছাৰ? এইবিলাক কিয় উঠে? আমি BPF এবছলেট পাই আছে কি এলায়েন্স? আমি কাৰো লগত এলায়েন্স নাই। चल झूठा। तो रुको जरा, सबर करो। বিজেপিৰ দুজন EM দিম আমি আৰু ডেপুটি স্পিকাৰ দিম আমি। মই একোই নাজানে মই। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव फिथां केब्ल' इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो, नोंथांमोननि थाखाय आङो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय। स' रायजोफोर, जोङो गिबिसिनथारावनो नैबे अमर सिंह ब्रह्मनि सायाव जोङो माखासे बाथ्रा सावरायलायगोन। नोंथांमोननो आङो ससे भिडिअबो दिन्थिनानै होगोन। नैथियावहाय CM प्रमोद बड़ो सारनि सायाव जोङो माखासे बाथ्रा सावरायलायगोन। थामथियावहाय हाग्रामा महिलारि बिथांनि सायावनो जोङो सावरायलायगोन। ब्रैथियावहाय बनजित बिथां बनसुनि आफादगिरि बिनि सायावनो जों सावरायलायगोन। जोबनायावहाय क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारि सारा मा बुंदों बेखौ जोङो खोनासंगोन। बे समाव रायजो राजा नोंथांमोन, जोङो सावरायग्रोगोन। गिबियावनो नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो अमर सिंह ब्रह्मआ मा बुंदों। दा थांबाय दा आरो गोदानै जाहाथे गुबुन नन ट्राइबेल मानसिया फोजोबस्रांनो हाया, बिनि थाखायसो बे 6 शेड्युलखौ होदोंमोन रायजोफोर। दा बे 6 शेड्युला जोंनि ट्राइबेलनि हा हु सम्पति रैखानि, साख्रि बाख्रिनि रैखाथि होनायनि, थांनानै थानायनि राहा होनायनि बे मोनसे जोंनि रक्षा कवचमोन। नाथाय बे रक्षा कवचखौ मोनखांनानै हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर शासनाव जथेस्थ डेभेलपबो खालामदोंमोन रायजोफोर। जों नुफेरै खोनाफेरै खामानि जादों, नुफेरै खोनाफेरै लामा जादों, दालां जादों, नुफेरै खोनाफेरै माने बिल्डिंफोर जादों, हस्पिटाल जादों, इउनिभार्सिटि जादों, कलेज जादों, सोमोनांथाव धरनै जोङो डेभेलप जादोंमोन। जोंनि बे डेभेलपखौ दिनै गुबुन हारिया सह्य हायाखै रायजोफोर, बेखौ नोंथांमोनहा बुजिनांगोन। बे दिपेन बर', प्रमोद बर'मोन बादि माने बारा साननो हायै जाम्बा प्रकृतिनि मानसिखौ बिथांमोनहा आखायाव लानानै दिनै बिरोधि खोथा बुंनो बिराद साहस मोनबाय। माबायदि आखुनि लिडार नोंथांमोनाबो हयथ' सानदों जानो हागौ। जाय अमर सिंह ब्रह्मआ सानजाहा सनितपुर बिश्वनाथ गहपुरखौहाय सिमा बारायनायावहाय हेंथा होनानै BTR शान्ति चुक्तिनि फोरमान बिलाइखौहाय सावनो नागिरदोंमोन, बेनो जाहैबाय अमर सिंह ब्रह्म। नायनानै ला, सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि रायजो राजा नोंथांमोना नायनानै ला, बे अमर सिंह ब्रह्मआनो नोंथांमोननि सिमा बारायनायखौहाय साबजानाय मोनाखैमोन आरो नोंथांमोननि सिमा बारायनायखौ माब्लाबाबो हास्थायाखै। दाबो नोंथांमोननि सिमा बारायनाया आरोबाव पेन्डिं जानानै थाबावगोनखौ आङो नुहरदों। जुदि 125 एमेन्डमेन्ट बिलआ पास जाया, अब्ला नोंथांमोना सिमाबो बाराया आरो नोंथांमोननि जायगाया डेभेलपबो जाया, बेखौहाय जोङो क्लियारलि बुंनो हायो। मानोना BTC आवहाय सिमा बारायनाय गैया आरो BTC आवहाय फाइनेन्सियेल रांखान्थिनि अबस्थाया इंक्रिज खालामनो हानायबो बेयावहाय गैया। BTC आवहाय लिमिटेडसो रायजोफोर। दा बेनिखायनो BTC आ लिमिटेड जानायलाय BTR लाबोनानैहाय सिमा बारायनायनि माखासे खामानिखौ मावदोंमोन आरो बर' रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्टनि थाखा फैसा बारायनायनि माखासे खामानिया बे समावहाय जागासिनो दङमोन। नाथाय बेफोरखौ मेगन सानानै बिसोरबायदि लिडारानो रायजो राजानि सिगाङावहाय बायदिसिना बाथ्रा बुंनानै बांगाल जंगालफोरनि भट लानानै दिनैहाय दादागिरि खोथा बुंनाय जोङो नुनो मोनदों। दा
जाथाया जागासिनो दङ क'क्राझार टु सालाकाथिनि गेजेरावहाय मैयानि समावहाय फुंबिलिनि समावनो बम बेरदों गारि ट्रेन लामाया ट्रेन साइटिंआ थुख्रा थुख्रि जजोबलायदों जुदि ट्रेना बेयावहाय थानायमोनब्ला बेसेबां मानसि मा जागौमोन बेखौहाय इसोरासो मिथिसिगौ रायजोफोर जाय अमर सिंह ब्रह्मआ बर' हारिनि सायावहाय फंसेबो मोजां बाथ्रा नोजोर होनानै बुङा बेखौ जों बयबो मिथिगौ सासे बिअ जालायनानैहाय गावनि उदैनिल' हास्थायग्रा बिसोरबायदि मानसिनि थाखायनो बर' हारिया दिनैसिमबो गोजावगासिनो दङ दा गोसोआव लाखा जुदि माबाफोर जाथाया सोमजियोब्ला गिबियावनो अमर सिंह ब्रह्म दावराव देख्रेब हाग्रामा महिलारि कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारी प्रहलाद ब्रह्म रिन्जय बर' नोंथांमोना गोसोआव ला सोर सोर मानसिखौहाय मा खालामनांगौ नेपालनि बायदि जुदि जाथाया सोमजियो अब्ला बै समावहाय गोसोआव लाखा अब्ला बे समाव बिसोरबायदि मानसिया हयथ' खिब' खि लानानै खारब्लाबो आगारा मोननाय नङा खोमा होननानै आङो साननो रायजोफोर मानोना फैगासिनो दङ बर'खौ नाख्रेबनो थाखाय बम बेरजेनबाय क'क्राझार जिल्लायाव गाबोन मा जागोन समफोर मा जागोन बे थासारिया बर'नि जायगायावहाय फैगासिनो दङ थेवबो बिसोरबायदि मानसिया गियान गैया दासिमबो बुजिनो हानाय गोहो गैया सोरबा आबसुखौ रायदों सोरबा UPPL खौ रायगासिनो दङ नाथाय आबसुआ हारिनि थाखायसो खामानि मावदों UPPL आबो हारिनि थाखायसो खामानि मावदों UPPL आसो हारिनि थाखाय खामानि मावगोन हाग्रामाया मावा 17 बोसोराव मा मावदों बेखौ जों बयबो मिथिगौ हारिनि थाखाय खामानि मावग्रा होनोब्ला NDP फाउन्डार रन्जन दैमारी आरो UPPL नि CM प्रमद बर' बिनि अनगा हाग्रामाया माब्लाबाबो हारिनि थाखाय खामानि मावा आं बेखौहाय नुहुरदों रायजोफोर बे समाव नोंथांमोना नायनानै लादो नैबेयावहाय मा पस्ट होदों UPPL नि CM प्रमद बर' सार बिथाङा दिनैनि समावहाय मा पस्ट हगारनो गोनां जादों जों बयबो मिथिगौ 5 बोसोर गोजोन जाबाय जेरावबो बमा बेरफ्रुवाखै सिल्लायनि गुलि गावनाय खोनायाखै नाथाय दान मोनसे जानाय लोगो लोगो क'क्राझारावहाय रेल साइटिंआवहाय बमा बेरफ्रुबाय क'क्राझारावहाय सासे माइनरिटि लाइमोन डिस्कभारि जाबाय दा बेखौ जोङो नुजेनबाय रायजोफोर आरो फैगासिनो दङ समा जेबो जायाखै दासो दान मोनसे अब्ला बै फैबाय थानाय समाव मा जालांगोन बेखौहाय समासो दिन्थिसिगोन आंथ' सानदों रायजोफोर जोंनि बर' हारिखौहाय नाख्रेबनो सेस्था खालामगासिनो दङ जेराव जोंहा रावबो बेंथेग्रा मानसि गैला हाग्रामा महिलारि बायदिया गावगा न' सिङाव बिल्डिं सिङाव थानानै गोजोन उन्दुनानै थागोन नाथाय बै गामियाव थानाय रायजो राजाफ्रासो सहायनांगोन बेखौहाय बुजिनाया मोजांसै थामथियाव फैदो रायजोफोर जोङो बे समावहाय थामथियावहाय हाग्रामा महिलारिनि सायावनो जोङो सावरायनोसै हाग्रामा महिलारिया इलेक्शन जानानै देरहानाय लोगो लोगो बमा बेरबाय BPF नि सिटआनो ST होनायनि बाथ्राखौहाय खुगा बेखेवदों आरो बिनिनो MLA फोर जेरावहाय जोङो नुनो मोनखादों देरहासार बसुमतारी अब्लाबो अमर सिंह ब्रह्म बायदिया सोरखौबा दाय जाबसिननो नागिरनाय जोङो नुनो मोननाया अब्ला बेसेबां माबायदि जोंनि बर' हारिनि लिडारफ्रा नायलाय सिदा खोथा बुंबाय ससियेल मिडियायाव होगासिनो दङ BPF नि सिटआनो ST होनायनि बाथ्रा बिनि मावथिफ्रानो ST होनायनि बाथ्रा अब्ला अमर सिंह ब्रह्मआ मा बुंबावखो अब्ला बिसोरबायदि मानसिनावहाय गियान थागोन नामा गाव मोनजाब्लानो गुबुनखौबो मोनजादों होननानै सानग्रा बिसोरो गावगा बिल्डिं सिङाव थागोन दावहाया जागोन रायजो राजाफोरनि गेजेरावहाय नाथाय बिसोरबायदि मानसिया न' सिङाव जिरायनानै टिभियाव नायनानै मिनिबाय थागोन मिथिबाय दा रायजोफोर बेखायनो बिसोरबायदि मानसिखौहाय गामियाव थांब्ला होसोनांगौ आं बेखौसो साननो दा लिडारफोरनि थाखायनो रायजो राजाया असान्ति जाबाय जाखाबाय आरो जालांबावगोन अनेक दंबावो हाया हाग्रामाया हाया मिथिबाय दा आरो दालाय ससियेल मिडियानि जुग माब्लाबाबो हाया बियो कन्ट्रल खालामो नायलांबाय था नोंसोर बे समाव जों सावरायगोन रायजो राजा नोंथांमोन बनसुनि माखासे दैदेनगिरिफोर माखासे माने बेयावहाय बनसुनि सासेल' दङ दा बनसुआ सोर
बनसुवा बिपिएफजों दाजानाय हाग्रामा महिलारिनिनो पार्टी सायावल' बर' रायजो राजाफोरखौहाय थगायफ्लानानैहाय बिथांमोना बाथ्रा बुङो नाथाय सिङावहाय बिसोरो गासैबो हारि फानग्रा गोजा होननानैहाय जोङो साननो हायो आङो बिथांनि बाथ्राखौहाय बै समावहाय ससियेल मिडियायाव बुंनायावहाय आङो मोजां मोनदों नाथाय बिसोरो बेबायदि नङा बिसोरो गाव गाव बिबान मोनगौब्लानो हारिखौहाय जेबो टेनसन लाया लिडार जानायनि उनावहाय बिसोरो हारिखौ नाया जायफ्रा लिडार नङा बिसोरसो हारिनि थाखाय साननो नाथाय लिडारफ्रा साना एकमात्र लिडारफ्रा सानग्रा हारिनि सानग्रा लिडार होननानै बुङोब्ला इउपिपिएल पार्टीनि साफ्रोमबो मावथिफ्रा हारिनि थाखाय साननो नाथाय बिपिएफनि मानसिफ्रा सासे हारिनि थाखाय सानग्रा नङा मिथिबाय दा जों बयबो मिथिदों नुगासिनो दङ आरो नुलांबायबो थागोन बर' हारिनि थासारिया माबायदि सोमजियो आं सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों हाग्रामा महिलारि फैयोब्ला हयथ' एनडिएफबिफोरनि खामानियाबो बेयो आंनि खामानि नङा होननानै बुंगोन आरो बिथाङा रिहेबिलिटेसन फैसा होनायावबो आं एफर्ड खालामाखै होननानै बुंनो हागौ माब्लाबानि समावहाय आं बेखौ बुंबोबाय थादों आरो हाग्रामा महिलारिनि रायजो शासनावहाय मानसिफ्रा बुख्रुब सुख्रुब जालायगोन लोंग्लुं जाग्लुं जागोन जौ जुवाजोंहाय साग्लोबफिनगोन बेखौहाय आं बुंदों दा बेखौनो नुगासिनो दङ आरो नुलांबायबो थागोन डिसेम्बरनि उनावहाय मा मावनो सानदों आं बेखौ मिथिया ना ख्रिस्टमासावहाय नासयनो थाखायसो बेफोरबायदि प्लान पलिसि खालामदों बेखौहाय आं मिथिला रायजोफोर नाथाय बिथाङा बुंदों डिसेम्बरनि उनावसो खामानि मावगोन डिसेम्बरनिफ्रायसो खामानि मावगोन मानोना इउपिपिएलआ दङ दाबो आंबो मिथिगौ खिन्थु बिथाङा डिसेम्बरनिफ्रायसो मोजां खामानि मावगोन होनदों जों नुगोन मा मावो नाथाय दानो बमा बेरफ्रुजेनबाय दै बर'नि जायगायावहाय बेल' नङा नासयग्राया दंखायो जोंनि उसुं सिथ्लायावनो अब्ला बेखौ जों सिन्था खालामनाया मोजां बे समाव फैदो क'क्राझारनि एमएलए लरेन इस्लारि सारा मा बुंदों नोंथांमोना खोनासं চাওক ৰাতি হৈ যোৱা যিটো ঘটনা এই ঘটনাৰ খবৰ ল'বলৈ ময়ো ইয়াত আহিছোঁ মোৰ কোকৰাঝাৰ সমষ্টিৰ অন্তৰ্গত কোকৰাঝাৰ চালাকাটিৰ মাজত এই ঘটনাটো সংঘটিত হৈছে তো ময়ো আমাৰ দলীয় কৰ্মীসকলক লৈ পেলাই চাবলৈ আহিছোঁ ইতিমধ্যে উচ্চপদস্থ পুলিচ প্ৰশাসনৰ বিষয়াসকল আহি পৰিদৰ্শন কৰি গ'ল ৰেল বিভাগৰো উচ্চপদস্থ বিষয়াসকল আহি ইয়াত পৰিদৰ্শন কৰি গ'ল গতিকে নিশ্চিতভাৱে উচিত এটা তদন্ত হ'ব আৰু এই তদন্ত হ'লে গোটেই ঘটনাবিলাক নিশ্চয় ওলাই পৰিব বুলি মই ভাবোঁ আমি আমাৰ যি বিটিআৰ যি অঞ্চল এই অঞ্চল এটা শান্তিৰ এটা অঞ্চল হিচাপে কৰিবৰ কাৰণে যিহেতু সকলোৱে চেষ্টা কৰি আছিল গতিকে এনেকুৱা সময়ত কোকৰাঝাৰত যি যোৱা ৰাতি যিটো IED যি বিস্ফোৰণ ঘটিল বৰ্তমানলৈকে IED বুলি কৈ থকা হৈ আছে সংবাদ মাধ্যমত কিন্তু ইয়াৰ যিটো ইনভেষ্টিগেশ্যন এই ইনভেষ্টিগেশ্যনত নিশ্চয় ওলাই পৰিব যেই নকৰক ইয়াক মই তীব্ৰ ভাষাৰে গৰিহণা দিছোঁ আমাৰ এই শান্তি বাতাবৰণ ইয়াত আমি গঢ়ি তুলিব লাগিব আমাৰ শান্তিৰ যি বিটিআৰ অঞ্চল ইয়াত যাতে কোনো মানে উগ্ৰপন্থী হওক বা কোনো দুষ্ট চক্ৰই হওক আন যিয়েই নহওক তেওঁলোকে যাতে এনেকুৱা কুটঘাতমূলক যাতে কাৰ্য সংঘটিত কৰিব নোৱাৰে তাৰ কাৰণে আমি সকলোৱে সজাগ হ'ব লাগিব মই পুলিচ প্ৰশাসন আৰু জিলা প্ৰশাসনক ৰাজ্য চৰকাৰক অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি অতি সোনকালে যাতে ইয়াৰ উচ্চ পৰ্যায়ৰ এটা যাতে তদন্ত হয় আৰু যাতে এই গোটেই ঘটনাৰ আঁৰত কোন আছে ইয়াক যাতে ওলাবলৈ চেষ্টা কৰা হয় তাৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছোঁ दिनै बिसोरबायदि मानसिया हारिनि थाखाय खामानि मावग्रा नाथाय हारिनि थाखाय खामानि मावग्रा मानसिफोरखौहाय बर' हारिनि रायजो राजाफ्रा लोंनो जानो मोनैनि थाखाय निसाजों साग्लोबनानै थानो मोनैनि थाखाय बिसोरबायदि मानसिखौहाय फेजेननो मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन एसे गोसोआव लाब्लानो जाबाय आरो आं सानजानि सनितपुर गहपुर बिश्वनाथनि रायजो राजाफोरखौ बुंखायो नोंथांमोननि सिमाया बे समाव बाराया 5 बोसोरसिमहालागै बाराया 125th एमेन्डमेन्टआ जुदि बिल पास जाबाय अब्ला हयथ' नोंथांमोननि सिमाया बारायनो हागौ मानोना हाग्रामा महिलारिया मावा बिटिआरआव बियो माब्लाबाबो गोसो होआ बिटिआर एकर्डखौ बियो नेवसियो बेनो एक नाम्बार मिस्टेकआ हाग्रामा महिलारिनिया
गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि